हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म इउटिउब चेनेलाव बयखौबो अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसेबाव जासिहरनाय थाबाय लोगोफोर। नै दिनैहाय आङो गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि सेराव। इनिफ्राय जोंहा दिनै साथामल' जागोन आरो आलासि जानो थांजोबदो। इनिफ्राय आङो संनाय खावनायखौनो एसे देखायलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आङो दिनै मा मा संगोन बिदिब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर, नोंथांमोना नायलांदो। मा खालामदो नोंलाय? मा खालामदो? हाथाय साल'। बेनिफ्राय लोगोफोर नै बेखौ आङो नानिनो दालिजों माइरं खेसेरि बानायना होनोसै। ओंखाम नै नानिनो गोजा संनोसै आं बेखौ। बेनिफ्राय जोङो ना रोसि बानायना जानोसै। बेनिफ्राय आरो दाउदै रुनोसै। बेखिनिखौनो संनोसै आङो दिनै। दानिया आङो संनाय खावनायखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थादो। एवग्रोना लानोसै आङो बेखौ गोजा बेदर जालायनाय। रंखौबो संख्रिखौबो एसे एसे हरना लाखाबाय आङो। हाथाय गेसाव मानसिया मानो जाबाय थायो नोङो मेथाइखौ? गंगार नाबले। दैखौ होबाय आङो। आलौ खाहैनो नागिरदों आङो दा। नै आलौ खानो नागिरदों। मार थाइदोंमोन इनिफ्राय खमायबाय एसे। अयथासार थाइदोंमोन, मार जाखाबायहाय आलौखौ। आङो दा आलौखौ खानोसै। हि खाजोबनोसै होनलायनांगोनो। मार सना बायदि थाइखादोहाय, बेसेबा थाइबाय, मार जाहोबाय जोंखौ आलौआ। बिदि आलौ फिसाया मार थायो, न'आव गायना लानो हाबा मार मोनजायो। आं बेखौ ना गोरान रोसियाव होहांदो। बारा बुरजा होआ, उदै आलौगोन। आङो दा बेखौ देनो लांनोसै। नै देनानै लानोसै आं आलौखौ ना गोरान रोसियाव होनो थाखाय। देनानै लानोसै आङो दा। बिनिफ्राय मालायफोरा भिडिअफोराव बिराद मोजां मोजां बाथ्रा रायलायनो थानो रोंगो। बेनिफ्राय आं खुगायाव बाथ्रायानो फैया, रायलायनोबो रोंबाङा आङो बारा, माने होनबाय थानो रोङा, मोनसे मोनसे फैबाय थाया माने खुगायाव बाथ्राफोरा। गोबावजोंसो माबा गोसोखांलायबाय खनसे होनबाय बिदि आंनिया।
मालायफोरबायदि पेट पेट होनबाय थानो रोङा आङो माने साबसिनै होखाजोबना लानोसै आङो दसेनो मोनोना ना गोराना दसेनो मोनथारो ओंखायनो होखाजोबना नै खारै बियो खारैखौ एसे होनोसै आङो नै आङो दै सै देनाय सेनाय सब होखाजोबना लाबाय दानिया आङो बेखौ जानना होनोसै मालाय मोनबाय थासिगोन ना गोरान रोसिसो नालाय बेनिफ्राय दानिया आङो बेखौ जानना होनोसै मोनबाय थासिगोन मालाय नै माइनावनि खेसारियाबो मोनां मोनां जाबाय मोनसिगोन बेनिफ्राय आं दावदैखौबो रुनानै लानोसै दावदैखौबो रुबाय बेनिफ्राय आं नोंसोरनो मोनसे बेसाद खोन्थिनो नागिरदों नोंसोर मोजां मोनो ना मोना बिबार गायग्रा दै नै पट बिपदखौ जोंहा बिजावजालिया बानायदो गावनि आखाइजोंनो नोंथांमोना मोजां नुदों ना नुवाखै बिबार दोननो ओरैबायदि समायो नै जि मोजां मोजां बानायखादो मार समायना नुखायो आरो बिबार माखायाबो ओरैबायदि आराम आराम दंमोन इनिफ्राय रानलांजोब्बाय माने आरो बिबार बारनायनि दा सिजन गैला नालाय मौबा मौबा बिबारा इनिफ्राय रानदो मौबा मौबा नोंथांमोना मोजां नुदों ना नुवाखै पटखौहाय बेफोरबो ओरैबायदि साफा जादोंमोन नै थास' बिबारा गलाबमोन बियो इनिफ्राय बिदि गोबावथार जाबायना इनिफ्राय लेमग्लायलांबाय नै हांसोखौबो बानायदोंमोन बिनिफ्राय मोनसेया नै गथ'फोरानो दांबाय थायोना खोलैनानै जस' होबाय गांखौनो जस' होना दोनदों नै बेसेबा साफा नुखायोमोन बेवहाय बिबार दोनबा बिराद साजिगोन दोनदोंमोनबो इनिफ्राय राननायखाय बुखुबाय नै बेहायबो दङ ओरैबायदि मोजां मोजां बानायखादो नै बेहायबो दङ नोंथांमोना नायनो हागोन आंनि बिजावजालिया बानायदो बिखौ आखाइनि खामानि रोंसोगारगो नै लोगोफोर बि बिबारा बिदि गोमो नङामोन दे राननानै बिदि गोमो साइज जाबाय बिराद साफासो नुदों दा गोमो जाबाबो इनिफ्राय बियो गोथां गोथांसोमोन ग्रीन कालारनि बिराद आराम नुयोमोन दा बोरैबा गोमो आरो मा साजिदोंहाय बेखौ गोजौआवसो दोननांगोनहाय आइदै खैयाव दोनबाय आं गोजौआव बिराद समायना नुखादों बेनोमोन आरो बेनिफ्राय रान्दिनि फुल दंमोन बेफोरबो रानलांजोब्बाय बिराद साफा नुखायोमोन बारबाथाय मार साफा नुखायोमोन नैयाव थानायाबो बिराद साफा नुखायोमोन बेनिफ्राय रानलांजोब्बाय बबेबा बबेबा रानजोब्बाय बेफोर बिजाबो दङ बेखौनो दिन्थिबाय आङो नोंसोरनो नोंथांमोना मोजां नुदों ना नुवाखै खिन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव गथ'नि दालियासो सिथाबलायलांबाय रखरा आङो
दानिया माइरं सुनोसै ओंखामखौबो जानना होखानोसै आङो माइरंखौ सुना लाग्रोनोसै सुखांबाय आङो माइरंखौ जानायसै नै दैयाबो खुंख्ला जाना दं दैखौबो सरनानै लाहैखानोसै आङो फिल्टारावहाय बेनि खानायखौ हानो दे एसे गोलावथार जादो इनि मेगनाव हाबजोब्बाय सुन खानाया दे होमबा दैया सरखांबाय लांनोसै आङो दा इसिङाव थाइनैबो फुल जाखाबाय दैया खोबना दोनबाय जाबाय नै नानिनि दालियाबो मोनबाय नारसियाबो मोनबाय नारसिखौहाय गोसोम नुखायो बे रोसिसो नालाय ना गोराननि दाउदैयाबो मोनबाय आंनि संनाय खावनायनि भिडिअआ दिनै बेखिनियावनो जोब्बाय लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय गासिबो ससेल' नायनानै थानाङा लोगोफोर बाय बाय लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय लाभ इउ अल